नायलाय जि मोजां जिरायबाय थादों आंलाय खामानि मावदोंसो खोमा नंदोंमोन मेथाइ बिहरबावो आंनाव ड्रेसबो गानस्लायना फैया नालाय आसि सासे सोलालायबावो जि बादाम जासुलाखा गावनि बिहरनानै आंसो लेथ्रायलायबायना नोङो हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर आं दा माने माजबाद टाउन मोनसिगोन आरोना फिसासो माजबाद टाउना बारा गिदिर नङा बेनिफ्राय आं बेहाय एसे खामानि दङ बे खामानिनि थाखाय आं फैदों आरोना नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थायोब्ला आं माने GoPro केमेरा बायनो सानदों आरो मोजां मोजां जायगा दिन्थिनो नाजागोन माने आंहा एसे दामानि बेस्थ' जानानै दं नालाय खामानियाव बाहेरायाव गिदिंनो मोनाखै जै बाहेरायाव ओंखारबाय तामाम गिदिंबाय थानोसै आरो आङो दामानि दैखरनि एम्बु जानानै दंथ'यो दायो आं मोनफैबाय नाहरजार भइसखौ मोजां खोनादोंना खोनायाखै नोंथांमोनासो बुंनो हासिगोन माने माइकआ आंना अर्डार खालामनाया मोनफैथ'वाखै नालाय माइक मोनफैबासो माने भइसखौ मोजां खोनागोन नोंथांमोना दायो माने बार हाबनाय फुफ्रा खोनादोंबो जानो हागौ आरोना बेनिखायनो माने भइस क्वालिटिया बारा मोजां फैया जानो हागौ माइक फैयोब्लालाय मोजां क्लियार खोनागौमोन दायो माने माइक गैया नालाय बेनिखायनो आरोना एसे खामानि दं र' बैहाय दिनैथ' बिस्थिबाराव टाउना बन्द' जायो थेवबो बेंकफोरा खुला थायो आरोना माजबादाव हप्तायै बन्द' थायो माने बिस्थिबार बारायबाथाय हप्तायै बन्द' ओमफ्राय बेंकफोर अफिसफोराल' खुला थायो आरोना हप्ता बन्द'खा ओमफ्राय बैथिंजाय माने कलेज खाथिनिया बन्द' जाया दा बेलासि मोना खुलिजोबगोन एटिएमफ्रा खुला थाजोबो आं दा SBI नि एटिएमाव थांसै एटिएमनिफ्राय एसे गुरलाब बख'नि आं र' फाइनालि आं दा मोनफैबाय एटिएमआ नैबेहायनो नै नायनो हागोन नोंथांमोना SBI नि बियो स्टेट बेंक बैहायनो बख'नोसै आं बोल कैसे है এইটো কেনেকুৱা আছে এইটো এটাই লাগে হ্যাঁ दिनै माने उइकलि मार्केट आरोना बेहाय बिस्थिबार बाजार जायो ओमफ्राय आं हामफैनो सेन्देल लांनो नागिरदों नायदो सेन्देलफ्रा माबायदि मा कम्पानि बिलाय अजन्ता बेसेबां बुङो नायनोसै र' बेखौ माने अबेबा जोरनो नागिरा आरोना फिथाइया बेलेग नाय नाखि आरो এইটো পিটাৰটো ইমান এইটো লাষ্টিং কৰিবতো আমনি লাগি যাব মই আহি হা মই আহি থাকে মিছা নকয় আমনি লাগি যাব অজন্তা কালাৰ সব ফেমাস এইবিলাক কেই টাকা? Itu 145.
दिया दाम तो हाँ 45 টাকায় কম 100 লো 100 পারে তো পার্সেন্টেজের মাল যে 25% আমাকে দিয়ে হিসাব করলে উলাই যাবে গরম কাপড় তো বাবা লেখা তো সাই হিসাব করলে 25% আমি লেখা তো থাকে রে আপনার তো এটা দুটা মাল আনে না কেজি হিসাব আনে বান্ডল বান্ডল আপনার লগে কেজি হিসাব আনে আপনার লগে দে 120 দিলো 120 দিলো 30 টাকা দিব হ্যাঁ লাস্ট 120 लोगोफोर आं दा माने हाथायाव थांनानै फैखांबाय इनिफ्राय आङो फैसा एसे बख'नांगौ जादोंमोन नालाय बेंकआव एटिएमनिफ्राय आङो फैसा बख'नानै लाबोबाय ओमफ्राय दा हाम्फेजों आइजों बैहाय दुब्लियाव माबा खालामबाय थादोंनो बिसोर मा खालामदोंथाय आं मिथिया ओमफ्राय बादाम बिहरनायखाय लाना फैबाय आं हाम्फेनो सेन्देलबो लाबोबाय जाग्रा दायो लाना फैदों बिहरदों नालाय दुब्लियाव ओंखायनो होफैबाय आङो मा खालामदों र' नायनि आं बिसोरखो नायलाय जि मोजां जिरायबाय थादों आंलाय खामानि मावदोंसो खोमा नंदोंमोन मेथाइ बिहरबावो आंनाव डेन्जार माथो इलाय नै बिखुनजोआबो एकदम थुरि हागासिनो दं हासिब हादों हासिब ओइ सेन्देल गानाखै आं हाबला जोबगोनसै बे मोस्रोमा हनै बाजोब्बाय मोस्रोमा बे जागोन जानो हासिब आयौ हाबदोंलै आथिङाव होद थुरिया आथिङाव हाबलै सेन्देला नायदोसो सेन्देल गोदान लाबोबाय आं नोंनो बेसेबां गोजौ जागोन सेन्देला मेथाइ बादाम नों बादाम जायामोनदां माथो नारें जुमब्रा लाबोबावदोंसो लाबोगोन मनायाव नायलाय नोङो नै बिनि माइ हानायखौ नायदोंमोन आङो हो सान्दुं गोसाथार माथो सायहानो गैया लाबो जानसां बादाम जानोसै लोगोफोर बादाम ख्राव ख्राव होनथारो माहा साना गोथां बादामबो लाबोदो आरो आङो बादाम साना गोथां बायदिसिना लाबोयो गोथाव जायोलै साना गोथाङा कालार होनाय आरो गोथांथां ड्रेसबो गानस्लायना फैया नालाय आसि सासे सोलालायबावो संख्रि नांनायबो जि बादाम जासुलाखा बा गावनि बिहरनानै आंसो लेथेलायबायना नोङो माला बिहरलायगो दे आं बे मनायावलाय मा लाबोदोंलाय मनायाव नोंनो नायनो र' मा लाबोदोंथाय बुदे संख्रि लाबोफालायबावो बानलुबो दं बानलु बा बानलुबो दंलायबावोसो Ada sinjai dari ya nah logoper Aşkı so'labaguncha day iya Terus tarik kali soal figure kita udah komenau logoper आंथ' थांनो मोना मोनलाथाय थांनो मोनबा आं खोन्थाहरगोन नोंथांमोननो बहा थांनो क'क्राझार रेस्टुरेन्टआव फैगोन
थांनो सिंगार नैखौ नुदों हमथानो हायो नोङो आथिं गोनां बुस्थुखौ सैमा आथिं हामफैनो आङो सेन्देल लाबोदोंमोन बाजारनिफ्राय दिनै बिस्थिबार बाजार दंमोन नालाय आनबक्सिं खालामसिगोन हामफैया अजन्ता कम्पानिनि दे नायदो गाननायदो मादि फसायदोंना फसायाखै आथिं सुनोल'सो नांगौ आंना जेरावबो गाननांगौ होलाय सोबा नायनां सायोना साया होलाय सोबा नायनां खै नाम्बार फार्स्ट नाम्बार गानबावोसो नोङो गाननायलाय हामा ना हामा गाननाय जल्दि साइज गैथारा आंनि आथिङा साइज गैयि आथिङा साइज नांलायलायगौ नामा बुरबक माथो गिदिरसो जाबावो नोंनो फार्स्ट नाम्बारानो आथिङानो दाब्लाब्ला माथो समायदोंसोलाय आरो मा बिदों बे आंनाव बा दख'ना आरो मेकआप मा बिदों ओमफ्राय बेग जि गाहासो आंहा गस्ला जेकेट गांसेयानो गैजाया लोगोफोर नै दासिमबो गानगासिनो मोननो अनलाइन खालामबावबाय 13,000नि जुथा अनलाइन खालामखोमादों हामफैया पात्ता गैया खालामाबा 13,000